खुलुमबाय लोगोफोर सासे 40 बैसोनि आइजो जायनि मुङा राधा आगरवाल बिथाङा 22 जुन खालि फुङावनो गानै जोमै ओंखारनानै न'आव खोन्थालाङो जे गावनि लोगोफोरजों गंसे साई बाबानि मन्दिर दोङो बैयाव बेरायनो थांगोन आरो साननै उनावसो न'आव मोनफैगोन होननानै आरो बिदि बुंनानै बियो गावनि स्कुटिखौ लानानै न'निफ्राय ओंखारलाङो आरो ओंखारलांनायनि उनाव न'नि मानसिफोराबो जेबो सिन्था खालामा थांदो लोगोफोरजों फैगोन नाथाय 25 जुन मोनफैबाय बे राधा आगरवाला गिदिंनानै फैफिनासै आरो गिदिंनानै फैफिनियाव बै गावनि हुवा किशोर चन्द्र आगरवाल बियो बै हिन्जावनि लोगोफोरनाव सोंबाय फन खालामनानै आरो बै हिन्जावनावबो फन हरबाय नाथाय हिन्जावनि फना सुइच अफमोन। बिनि उनाव राधा आगरवालनि फिसाला 16 बैसोनि बियो मानब आगरवाल आरो बिबो गावनि बिमानि जेसेबां लोगो दंमोन गावनि सिना जाना बिसोरनो फन हरो नाथाय लोगोफोरा गासैबो बुङो जे जोंहाथ' बिदि जेबो प्लेन गैयामोन साई बाबानि मन्दिराव थांनाय बियो अबेबा बेलेगावसो थांदो खोमा आरो बिनि उनाव हौवाया जेब्ला गासै न'फोरखौ नायथिंनायाव नुबाय जे बिनि गाननाय सना गना जेबोआनो न'आव गैया गासैखौबो बियो गाननानै थांदो आरो बे नुनानै बियो बांसिन गिबाय जे सोरजोंबा खारखुमा लांबाय नामा आरो जेब्ला गिदिंना फैयाखै गोबां लोगोफोरनाव सोंनानैबो मोनैयाव बै किशोर चन्द्र आगरवाला पुलिस स्टेशनाव थाङो सानैसो मानसि लानानै आरो पुलिस स्टेशनाव गासैखौ बाथ्राखौबो खोन्थायो। दा बै राधा आगरवाला सोर? राधा आगरवाला जाबाय बै किशोर चन्द्र आगरवालनि हिन्जाव। किशोर चन्द्र आगरवाला पुनेनि बिराद गेदेर सासे रियेल इस्टेटनि बिजनेस मावो आरो थाखा फैसानि जेबो अभाब गैया बिसा नाथाय हौवाया बै राधा आगरवाल होननाय निजेनि हिन्जावखौ बारा सम होनो हायामोन फ्रि टाइम होनो हायामोन बियो मानोना खारथिंनाय खामानि मोनसे रियेल इस्टेट बिजनेसा आरो बिनि थाखायनो बारा सम होनो हायियाव बै राधा आगरवाला गावनि फेसबुक आइडि आरो इन्स्टाग्राम आइडियावनो बेस्थ' थायोमोन आरो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानो आङो बै राधा आगरवाला 40 बैसोनि जादोंबाबो बिखौ जे बिनि देहानि गठन बिनि देहा सोलेरखौ रावबो बुंनाय नङा जे बेयो 40 बैसोनि सासे आइजो होननानै। बिहा फिसालाबो सासे दं 16 बैसोनि मानब आगरवाल आरो बे गासै जाथायखौ पुलिसनि सिगाङाव थांनानै खोन्थाहैयो जे ओरै बाथ्रा दाखालि बावै फुङाव ओंखारलांदोंमोन नाथाय बे साननै उनाव गिदिंना फैनो गोनांमोन गिदिंना फैयासै जोङो गावनि लोगोफोरजों गासैजोंबो फनाव रायज्लायदों नाथाय रावबो बिजों थांफायाखै बिदि बुंनायाव पुलिसा बै राधा आगरवालनि जि मबाइल नाम्बारमोन बिनि लास्ट लकेसनखौ पुलिसा दिहुनो आरो दिहुननानै बिखौ लकेसनसिम बियो पुलिसफोरा नागिरनानै थाङो आरो नागिरनानै थांनायाव बेयाव थांनानै स्कुटिखौ मोनहैयो स्कुटिनि सिङाव बिनि सिट सिङाव मबाइलखौबो मोनहैयो नाथाय मबाइला सुइच अफमोन। सुइच अफ जानायाव बे मबाइलखौ लानानै थांफिनो पुलिसफोरा स्कुटिखौबो लाना थाङो मबाइलखौ चार्ज होनानै बिनि मबाइलखौ खुलिनानै बिनि जि वाट्सएप सेटिंफोरखौ बा फेसबुकनि सेटिंफोरखौ इन्स्टाग्राम गासै डिटेल्सफोरखौ नायनानै मिथिनो मोनो सासे आनन निगम होननाय सासे मानसिजों खोब बेस्थ' थायोमोन आरो बांसिन फनानो बिजोंनो रायलायबाय थायोमोन बिजोंनो बांसिन बियो बेरायनाय ओजों थांनाय बिनि मबाइल नाम्बारजों सेम मेट्च जायो आरो मेट्च जानायाव पुलिसफोरा बै आनन निगमखौ नागिरो अबेयाव थायो अबेयाव मायो आरो बै मबाइलनि जि फन नाम्बारमोन फन नाम्बारजों लकेसन ट्रेस खालामनानै मिथिनो मोनो जे बे मानसिया कर्नाटकायावसो आरो बिदिनो बै पुनेनि पुलिसफोरा कर्नाटकआव फैनानै बै मानसिखौ हमनानै बेखौ लाना थांफिननानै बै पुनेयाव जेलाव सोंख्ल'यो बाथ्राफोरखौ जे बे हिन्जावखौ नों मिथिगोन ना मिथिया फार्स्टआवथ' बे बुंदोंमोन जे बिदि नामनि आं रावबो हिन्जावखौ सिनाया आं मिथिया
आरो जेब्ला WhatsAppआव थानाय मेसेजफोरखौ गावनि मबाइल नाम्बारजों रायज्लायनायफोरखौ खोन्थियो अब्ला बियो गिनानै गासै बाथ्राखौबो खोन्थायो आरो बियो बुङो जे आङो एक्चुअलि फार्स्टआव गारि ड्राइभिं मानसिफोरखौ सिखायोमोन आरो बै ड्राइभिंनि समाव बिदिनो हिनजावफोरा आंजों खोब मोजांमोन आंखौ फन हरो बा बिसोरो आंनि खबरफोरखौ लाबाय थायो आरो नाथाय उनाव गोबां हिनजावफोरानो बिदि आंजों बेस्थ' जानायखाय आंनि हिनजावा बे बिजनेसखौ बन्द' खालामना होयो आरो बिनि उनाव आङो मानसिफोरनिफ्राय रां धाराव लानानै साहा दखान गंसे होयो आरो साहा दखानजों आंहा इमान कामाय जायाखैमोन जेसां आंनो नांगो आरो बिनि थाखायनो आङो मोनसे प्लेन नागिरो आरो सानसेखालि फेसबुकआव बिदिनो नागिरबाय थानायाव आङो बे नाम्बाराव जाय आइडि बै राधा आगरवालनि बे आइडियाव फ्रेन्ड रिक्वेस्ट हरो आरो बेबो आंनो फ्रेन्ड रिक्वेस्ट हरफिनो एक्सेप्ट खालामफिनो एक्सेप्ट खालामनायाव सानैबो बिदिनो हाय हेल' होननानै स्टार्टिं खालामग्रोयो आरो बिनि उनाव सानैबो लोगो हमलायो आरो मास मोनसेनि गेजेरावनो सानैबो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै हटेलफोराव थाना टाइम पास खालामहैयो मानोना बै राधा आगरवालनि जि रां रुफानि जेबो टेनसन गैया जेसेबां बेरायो जेसेबां बै सानैबो जेराव थाहैयो बिनि गासै खरसाफोरखौ बै राधा आगरवालानो होयोमोन दा बै आनन्द निगमाबो सानै फिसाला दंमोन हिनजाव दंमोन आरो बिसा सिगां कर्नाटकआव थायोमोन कर्नाटकआव जेब्ला गावसा बिफाया थैयो बिफाया थैनायनि उनाव बै बिमाखोजों आरो बिनानावखोजों लानानै बिसा पुनेयाव थाङोमोन पुनेयाव भारा न' लानानै थायोमोन नाथाय साननैसो उनावनो गावनि बिमाया गुबुन सासे मानसिजों खारखुमा लाङो आरो बिजों हाबा जानानै बिजोंनो सेटेल जाहैयो आरो बिनि उनाव बिनानावाबो बै समाव 18+ आरो बिनि थाखायनो बैबो गुबुन सेंग्रा सासेजों गोसो थोलायनानै खारखुमा लाङो आरो जि टाइमाव बे जाथाया जादोंमोन बै समाव बै आनन्द निगमनि बैसोआ 30मोन आरो आनन्द निगमा ओरैबायदि मानसिया खोब गोदै रायज्लायनाया आरो मोखांफोराबो खोब गोरलै मोखां माने अन्थावथाव मोखाङा आरो बै अन्थावथावखायनो बांसिन हिनजावफोरानो बेजों पटायजायोमोन आरो बिदिनो बेजों फट'नो हिनजावफोरा माने खोब लोगो जायोमोन आरो बिनि थाखायनो हिनजावा बेफोर खामानिखौ नुनानै बिनि जि ड्राइभिं स्कुलमोन बेखौ बन्द' खालामना होयो बिनि उनाव साहा दखानखौबो गोबां थार थुपार लानानै बिदि साहा दखानखौ होयो उनाव बियो मोनसे प्लेन खालामबाय बे इमान गोबां थार थुपार नांबाय दा बेखौ माबोरै हुजायगोन आरो बिनि थाखायनो बियो बै राधा आगरवालखौ खोन्थायो जे नोङो इमान नायनो समायना नोङो नोंनि जि फट'फोरखौ शुट खालामनानै मोजां मोजां फट'खौ जोङो जुदि मेगाजिनाव होयोबा गोबां रां मोनगोन सं नोङो आरो फेमासबो जागोन नोङो आरो बिदि बुंनायाव बै राधा आगरवालाबो ओरैबायदि माने मोजां मोनलायनायाव खाना जालांदोंमोन बियो माने बिनि जि बाथ्रा बुंबाबो बेखौ माने गनायनानै लायोमोन मानिनानै लायोमोन बै आनन्द निगमनि आरो थिग बिदिनो गावसोरो प्लेन खालामबाय जे जोङो गाबोनो थाइसे जायगायाव थांगोन फट'शुट खालामनो नोङो मोजाङै गानै जोमै फै सना सना गाननानै फै आरो बिदि बुंनायखाय बै 22 जुन खालि फुङाव बै राधा आगरवाला गावनि जेसेबां सना गना दंमोन गासैखौबो गाननानै मोजां ड्रेस गाननानै बिसोरो मोनसे जंगलाव थाङो हाग्रायाव पाहार बायदि एसे एरियामोन बेखिनियाव आरो जेराव मानसि थांलाय फैलाय गैया आरो बै जायगायाव थांनानै सानैबो खोब फट'शुट खालामो फट'शुट खालामना दसे उनाव बेयो आनन्द निगमा बुङो जे जोङो हरर शुट खालामनो हरर टाइपनि मोदायनि माने बेफोरबायदि फट'शुट खालामो बिदिनो आथिंखौ खाथाबनानै फट'शुट खालामनाय आखाइखौ खाथाबनानै फट'शुट खालामनाय बेनि उनाव मेगन खाथेनानै फट'शुट खालामनाय आरो बै मेगन खाथेनानै जेब्ला फट'शुट खालामो बै समावनो बै आनन्द निगमा सेखा गंसे लानानै बैनि गोन्नाखौ हाफ्लंनो हायो एक्सुवेलि बेयो 2 लाखसे रां धार नांदोंमोन बै आनन्द निगमा नाथाय 2 लाखखौ बिबाथाय बे राधा आगरवाला बिनो ओरैनो होगौमोन नाथाय बुथारनायनि कारना बेनो जे आं बेकार बिजों माने रिलेसनाव थानो नागिराखैमोन बियो आरो रिलेसनाव थायाबा बिबो आंनाव 2 लाखखौ बिफिनगोन बिनि थाखायनो खनसेनो बे भेजालखौ मारिनो थाखाय बै समाव जे समाव बै राधा आगरवाला सना गना दंमोन बिनि गोन्नायाव देहायाव 7 तला
बेयाव मोनदों होननानै खोनानो मोनो। आरो बे गासै सना गना लानानै स्कुटिखौ लानानै बियो गावनि साहा दखाननि उनखैजा बै स्कुटिखौ दोननानै गावनि जि रां आरो लोगोसे बै सना गना जि मोनोमोन बेगाव गासैखौबो बियो लानानै फैयो। लाना फैनानै आधा सना गनाखौ गावनि सोरबा रिलेसननि न'खराव दोनो आरो एसेमान सना गना लानानै बेखिनिखौ फानहरो गंसे जुवेलारियाव। बेयाव फाननानै गावनि जेसेबां धार दुफार दंमोन गासैखौबो मारिजोबनानै बियो गावनि हिन्जाव गथ' गथाय लानानै कर्नाटकआव थांफिनो। आरो बेनो जाबाय मेन जाथाय। आरो गासै जाथायनियाव नोंथांमोना मिथिनो मोननाय बायदि हौवाया बारा सम होनो हायैखायनो बै हिन्जावा इन्स्टाग्राम फेसबुकआव खोब बेस्थ' जादोंमोन आरो खोब नायनो समायनामोन बै राधा आगरवाला। आरो बिनि थाखायनो जि बिथाङा पस्ट खालामो बेयावनो खोब गोबां लाइक खोब गोबां कमेन्ट्स फैयोमोन। आरो बिनि थाखायनो बेयाव बांसिन एक्टिभ जालांनो हमो। आरो बै एक्टिभ जायैनो सानसे समाव बै आनन्द निगमा बिनो बेफोरबायदि फ्रेन्ड रिकुवेस्ट हरो आरो बै फ्रेन्ड रिकुवेस्टआनो जाहैबाय गावनि जि थैनो गोनां मोनसे लामा। दा पुलिसफोरा सानबाय जे इमान गोबाव जालांबाय, दिनै 25 जुलाइ खालि बै आनन्द निगमखौ हमनो हायो आरो बै 25 जुलाइसिम प्राय मास मोनसेयानो जालांबाय। दा सिन्थायाव गोलैबाय पुलिसफोरा बै गोथैसोआ दंना गैया। आरो बिसोरो फटकनो बै आनन्द निगमखौ लानानै इखालिनो बै जेराव गारहैदो होन्दोंमोन बै जायगायावनो थांनानै नुहैयो। बेयाव जि आरो बेग सेन्डाल बेफोरल' दोङो। आरो बिनि जि देहा, बै देहायाव एसेबो मोदोम गैया। बिनि जि हाद्दिफोरा बेयाव गोलैनानै दंमोन। आरो बेखौनो पुलिसफोरा उपाय गैयैयाव बेखौनो पस्टमर्टमनि थाखाय थिनहरो। आरो बिनि उनाव जि साजा मोननो गोनां बेयो आनन्द निगमखौ पुलिसफोरा होयो। आरो बे गासै जाथाया 2019निमोन। आरो 2019आव बे जाथायखौ गासै जोंनि भारत हादरनि सुबुंफोरा मिथिनो मोनो। आरो नोंथांमोना इउटुबावबो सार्च खालामबा मोनगोन जे माबोरै बै राधा आगरवालखौ फेसबुकनि थ्रुयै गोसो थोफ्लानानै लाना थांना बिनि मोदोमखौ जिब जुनारजों जाहोजायो। बेनि थाखायनो साबधान जानानै सोलिनांगौ। फटकनो रावनिबो सायाव इमानबो फोथायनाय नाङा जायनि फलाव नोंथांनि जिउआनो जोबस्रांलाङो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।